खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिकां ब्रह्म बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन आरो स्टार्ट आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय फरायसाफोरखौ बरायदों 25 नं बागानपारा बिटिसि बियाबनि एमसिएलए खाथिराम बर'नि बाखनायजाथाव हाबाफारि बिटिसिनि एमसिएलए जानायनिफ्रायनो बिथाङा सोलोंथाइ बिथिङाव गोसो होना खामानि मावनायखौ नुनो मोनदों बिटिआर गोरोबथानि उनाव बिटिसिआव गोजोननि बारा बारदों बे समावनो बे बादायलायनाय मुलुगाव बयबो समानै दावगालांनोब्ला सोलोंथाइ बिथिङाव दावगानो नांगोन बे नोजोर आरो सानस्रिखौनो लानानै बिटिआरनि बुंथिगिरि खाथिराम बर'आ थांनाय बोसोरनिफ्राय 25 नं बागानपारा बियाबनि सिङाव थानाय गासै हारिनि मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन स्टार्ट आरो सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लाबोदों बेबादिनो देग्लायबो बागानपारा आन्चलिक बाथौ थानसालिनि गेवलां नब्लाङाव 25 नं बागानपारा बियाबनि बेन्दोङाव गोग्लैनाय मेट्रिक आनजादाव डिस्टिंक्शन स्टार्ट आरो सेथि मासियाव उथ्रिसारनो हानाय गासै फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि लानाय जायो बिआर ब्रह्म हाई स्कुलनि बारग' गाहाय फोरोंगिरि अरुण कुमार बर'नि सामलायनाय बे हाबाफारियाव गाहाय बुंथिगिरि आलासि महरै नुजाथिफैयो देबराज उपाध्याय आईपीएस स्किल एन्ड एन्टारप्रिनियरशिपनि बोसोनगिरि एबा मेडिभेशनेल बुंथिगिरि रन्जन कुमार बर'आ बे बरायनाय हाबाफारिखौ बानजायगिरि खाथिराम बर' जों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालि फरायसालिमानि गोरायुं मेलेमजिबि गाहाय फोरोंगिरि फरायसा बिगोमा आरो बायदि बायदि माहारियारि फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लानानै बे बरायनाय हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो मख'नो गोनांदि बे बरायनाय हाबाफारियाव डिस्टिंक्शन मोननाय सा 19 फरायसा स्टार मोननो हानाय सा 74 फरायसा आरो सेथि मासियाव सा 297 फरायसा गासै सा 390 फरायसाफोरखौ बरायनाय जायो 2020 मायथाइनि जि बिटिसिनि इलेक्शन बे बिटिसि बिसायख'थियाव आं 25 नं बागानपारा समस्तिनिफ्राय रायजोफोरनि बोर साबसिनाय रायजोफोरनि अननायाव आं देरहादोंमोन आरो बै हिसाबैनो 2020 मायथाइनि उनाव 2022 मायथाइनिफ्राय बागानपारा समस्तिनि सिङाव थानाय जिखिनि फरायसाफ्रा मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हायो बे मेट्रिकआव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय जि बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारिखौ आङो 22 मायथाइनिफ्रायनो बेखौ खालामबोबाय थादों 22, 23 आरो देग्लाय बे 24 मायथाइ बे 2024 मायथाइयाव दाखालि बावैयो जिहेतु मेट्रिकनि रिजाल्टआ होजाबाय आरो मेट्रिकनि रिजाल्टआ होनानै गेजेरावनो गासैबो माने बिसायख'थियाव मुखुब दङमोन आरो बेखौ फोजोबनायनि उनावनो दिनै नैबे 2024 मायथाइनि मेट्रिक परिखायाव सेथि थाखोआव उथ्रिसारनो हानाय जिखिनि फरायसाफोर बे फरायसाफोरखौ आं बरायनाय जि हाबाफारि बे बरायनाय हाबाफारिखौ लादों आरो गमामायैनो 2023 मायथाइनिफ्राय बेखौ जों 22 मायथाइनिफ्राय जोङो बेखौ नायबोबाय थादों आरो बेवहाय पास खालामनायनि जि मोनसे अनजिमा बे अनजिमाया बियो बारायबोबाय थादों आरो देग्लायबो प्राय 390 फरायसाफोरा जोंनि 25 नं बागानपारा समस्तिनिफ्राय सेथि थाखोआव बा फार्स्ट डिभिजनाव उथ्रिसारनो हादों बेनिनो माखासे स्टार माखासे डिस्टिंक्शन आरो माखासे सिम्पल फार्स्ट डिभिजन दा गासै 390 फरायसाफोरा उथ्रिसारनो हादों आरो बे बरायनायनि जि मोनसे हाबाफारि बे बरायनायनि हाबाफारिजों बेवहाय फरायसाफोरखौ थुलुंगा होनायनि जि मोनसे थांखि बे थांखिखौ लानानै बे हाबाफारिखौ खालामनाय जायो आरो बे हिसाबैनो जिखिनि थांनाय समफोराव बेनि जि मोनसे फिथाइ बे फिथाइया मोजां गाज्रि नङा आरो बे बरायनाय हाबाफारिनि गेजेरजों गोबां फरायसाफोरा थुलुंगा मोननो हायो आरो बे थुलुंगाखौ लानानैनो फरायसा बिथांमोना अनजालु फरायसाफोरा गावबा गावनि जि मोनसे केरियार बे केरियार दानायनि सायाव बिथांमोना गोसो होयो आरो बे मोनफ्रोमबो जिखिनि बरायनाय हाबाफारि बे बरायनाय हाबाफारियाव गोबां फुंखा सुबुंखौ बेवहाय हांख्रायनानै लाबोनाय जायो आरो बे हिसाबैनो फुंखा सुबुं बिथांमोना फरायसाफोरनो जिखिनि माखासे बाथ्रा बुंनांगौ थायो बेफोर बाथ्राफोरखौ बुङो आरो फरायसाफोरा बेखौनो लानानै गावनि जि इयुन जिउ दानाय बे इयुन जिउ दानायखौ बिथांमोना आवगायलाङो दिनैनि बे हाबाफारियाव नोंथांमोना नुखाबाय दे बारग' आईपीएस जोंनि सुबुंखाता ओनसोलनिनो देबराज उपाध्याय बिथांखौ सासे बुंथिगिरि आलासि महरै बेवहाय हांख्रायनानै लाबोनाय जादों बिथाङा फरायसाफोरजों जोबोद मोजाङै इन्टारेक्शन खालामदों
मन बिनिमय खालामदों आरोबाव जोङो जोंनि बिटिआरनि स्किल डेभेलपमेन्टनि एडभाइजार बिथां रन्जन कुमार बरुवा बिथाङाबो वान अफ दि स्पिकार गेस्ट हिसाबै बेवहाय बाहागो लादों गमामायैनो बिथांमोननि जिखिनि बिबुंथि बिथांमोननि जिखिनि माने थुलुंगाखां बोसोन बे थुलुंगाखां बोसोन आरो बिबुंथिफोरा फरायसाफोरखौ मोजाङैनो थुलुंगाखांहोयो आरो बिथांमोना बे थुलुंगाखां बिबुंथिखौ लानानैनो गावनि इयुन जिउखौ दानायनि जि मोनसे मा होननानै बुंदों जि मोनसे गरन्थ बेखौ लायो बे दिनैनि समाव जोङो नुनो मोनदों बे जोंनि 25 नं बागानपारा समस्ति बायदियैनो जोंनि जि बिटिआर ओनसोल बे बिटिआर ओनसोलाव जि सोलोंथाइनि मोनसे थासारि सोलोंथाइनि जि मोनसे जौगानाय बे जौगानायखौ जोङो नुनो मोनदों 2024 मायथाइनि जि मेट्रिक परिखानि फिथाइ बे फिथाइयाव चिरां जिल्लाया सेथि आसामनि बिथोराव सेथि जिल्ला हिसाबै माने मा खालामनो हाबाय मासि आवग्रिनो हाबाय आरो बेनिफ्राय दाखालि बावैयो फोसावनाय जि हायार सेकेन्डारि परिखानि जि फिथाइ बे फिथाइयाव बाक्सा जिल्लाया जि आरिमु बिफान बे आरिमु बिफानाव सेथि जिल्ला हिसाबै माने मासि आवग्रिनो हादों तामुलपुर जिल्लाया बिगियान आयदायाव सेथि मासि आवग्रिनो हादों आरो बाक्सा जिल्लाया थामथि मासि हिसाबै मा होननानै बुंदों बे साइन्सआव नैबे हायार सेकेन्डारि रिजाल्टआव बेयाव उथ्रिसार जानो हादों आरो बेबायदिनो जेरैबायदियै जोंनि नैबे 25 नं बागानपारा समस्तियाव फरायसानि जि उथ्रिसारनाय हारा बांदों बेबायदिनो बिटिआर एरियायावबो बियो बांदों दा बे हिसाबै आथिखालाव जि जोंनि नाजानाय बा आं 25 नं समस्तियाव जिखिनि फरायसाफोरखौ लानानै जिखिनि हाबाफारि बे हाबाफारिया गमामायैनो फरायसाफोरखौ थुलुंगा होनो हादों होननानै आङो बेखौ सानदों आरो बे हाबाफारिनि गेजेरजों आङो मोनसे फरायसाफोरखौ थुलुंगाखां होनो थाखाय मोनसे बाथ्रा फोसावनानै दोनबोदों बे जाय फरायसाया जि मेट्रिक परिखानि रिजाल्टआव फिथाइयाव मा होननानै बुंदों बेखौ बे टप 10 बेवहाय मासि आवग्रिनो हागोन बेनो 50,000 रां थुलुंगा रां अनसुंथाइ होगोन होननानै आङो फोसावनानै दोनबोदों आरो बियो मोनहाङैनो एसे लोगोरैनो 3 बोसोरा थांबाय आं मिजिंथिनो फैबाय थानाय समाव नैबे 25 नं बागानपारा समस्तिनिफ्राय जों फोसावनानै दोननाय जि थुलुंगाखां अनसुंथाइ 50,000 रां बेखौ मोननो हागोन आंहा मोनसे फोथायनाय दं गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय एमआरएम मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों एमआरएम मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट ओबिएस एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट ऑप्थोमोलॉजिस्ट सर्जिकल गैस्ट्रोएन्टेरोलॉजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट dermatologist, orthopedics, residential medical officer, inter-facility unit, physiotherapy, radiologist, histopathological department, urologist, emergency department, CT scan, X-ray, pathology department, vaccinator department आरो एमआरएम मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 93655020048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।